बे इउपिपिएल सरकारा जे मोनसे कराप्टेड सरकार बिनि फोरमान खालाम मा खारन दं बेवहाय जों खोनादों कौटि कौटि थाखा लादों सासे केन्डिडेटनिफ्राय 5-10 लाख थाखा लादों सासे मानसिनि नामावनो माने अफिसारा सासे बैनिफ्रायबो फैसा लादों सिएसबिनि चेयारमेन जायफोर दायित्व मोननानै दं बा इएम जानानै दं सिएसडि जानानै दं बिथांमोना माने केन्डिडेटफोरनिफ्राय फैसा लादों दा फैसा लानाया दिनै गलमाल जाजोब्बाय एखे पस्टनि थाखाय 50ताल' पस्ट आरो अफिसाराबो 50 जननि लादों इएमआबो 50 जननि फैसा लादों दा रिजाल्टआ होनो हाला गन्डगल जानानै थाबाय दा बेफोरनो प्रमान बे इउपिपिएल सरकारा जे मोनसे कराप्टेड सरकार बिनि फोरमान खालामो एमपि इलेक्शननि उनाव बिपिएफ दला जोबस्रांगोन प्रमद बर' बिथाङा बुंबाय खिन्थु बे बेसलेस स्टेटमेन्ट बियो नायबानो जाबाय सोर देरहायो दा देरहानायनि दिनै 1 नाम्बाराव जोङो दङ दिनै जोङो अना बिपिएफ बिजेपि इउपिपिएल जिएसपि जिमान दल ज' जाथों दिनैनि थारिखआव बिपिएफखौ फेजेननो हानाय गोहो गैया जोंहा दिनै गभर्नमेन्ट गैयाब्लाबो जे हाजार रायजो राजाफ्रा दिनै बिपिएफआव जगदान जादों आरो मा मुहिनि दं बेहायलाय जोंथ' बेखौ हायना मुलि होनानैबो लाबोआखै थाखा फैसा होनो हागोन होननानैबो लाबोआखै सोरनोबा अरुणादय होगोन होननानैबो लाबोआखै पिएमए वाइ न' होगोन होननानैबो लाबोआखै 75,000 सेल्फ हेल्प ग्रुप होननानैबो लाबोआखै बिफां गायनायनि फैसा होगोन होननानैबो जों रावखौबो लाबोआखै नाथाय रायजो राजाफ्रा गावसोरनो जे प्रमद बर' दैदेननाय सरकारा जोंनि भबिष्यतखौ दंस' खालामबाय जोंनि हा हुखौ फाननानै जाबाय बिटिआर एकर्ड खालामनानै एनडिएफबिफोरखौ गोदाव सोराव खालामबाय रन्जन दैमारिया दाबो जेलनिफ्राय गवाखिसै आरो अनेकथा फासि अर्डार जानानै दङ 100 जननि बारा एनडिएफबि केटारफ्रा दाबो जेलाव दं बिथांमोनखौ बख'नायनि जेबो बेबस्था खालामाखै दिनै प्रमद बर'आ जे सासे उदाय रोङै खामानि मावनो रोङै सासे नेता बेखौ फोरमान खालामदों बे सासे बेफारिया मा जुदि राजा जायो बिनि रायजो राजाफ्रा निखावरि जालाङो होनदों दा निखावरि जाबाय बिटिसिनि 35 लाख मानसिफ्रा निखावरि जाबाय आखायाव रावनिबो फैसा गैला खामानिबो होनो हाला साख्रिबो होनो हाला बेबादिनो गोदाव सोराव जाजोब्बाय दा बिथाङा जेखि होना मानो इउपिपिएल सरकारा एमपि इलेक्शन बायनाय लोगो लोगो बायफागोन जों देरहानाय लोगो लोगो बेवहाय माने इउपिपिएल सरकारबो थानाय नङा दिनै बिजेपि आरो इउपिपिएलनि जे पबित्र रिस्ता बे एमपि इलेक्शनावनो बिथांमोनहा फाथैलाय बिसिलायनाय जागोन आं बेखौ दिनै बुंनो हायो रायजो राजाफोरनि सिगाङाव कमिटिनि सिङाव थानाय नर्थ गंगिया बेवहाय मोनसे रायजो राजाफोरखौ लानानै मोनसे गेवलां मेल लानाय जादों बे गेवलां मेलाव जोङो रायजो राजाफोरखौ बयखौबो लेंहरदों न'खर बयबो दा ओंखारबोगासिनो दङ दा जों बेवहाय खमायाव बेवहाय दिनै गामि दरसे दरनैनि मानसि खमायाव बेवहाय 1000 जन मानसिफोर ज' जागोन बिथांमोनहा लुबैदों जे बिपिएफनिफ्राय फैनानै दानि जे इउपिपिएल सरकार बिथांमोना जेबो मावनो हायाखिसै आरो बिसोर गोजौ लेभेलाव दिनै सरकारि लेभेलाव मा खामानि मावनो हाखो हादिया बिनि मोनसे खथियानखौ दिनै जोंनिफ्राय बिदों दा जों बिपिएफ हिसाबै अपोजिसनाव दङ दा जोङो कर्ट कासारि गासिबो हाबनानै नायदों अफिस जों हाबनानै नायदों गोबां डकुमेन्टस जोङो आरटिआइ खालामनानै बख'बाय दा बिनिफ्राय जों मिथिनो हादों जे प्रमद बर' दैदेननाय जे इउपिपिएल सरकार बे सरकारा दिनै गोबां थाखा हाजार कौटि थाखा बिथांमोना दिनै लुथिनानै जागासिनो दं बिनि प्रमाना जोंनि आखायाव दङ आइएसपिएलआव गोबां लुथिनानै जादों नलेज फेस्टिभेलनि नामाव लुथिनानै जादों गोबां माने खेला आरो मेला फाथिबाय थानानै गुबुन खामानिथ' मावनो हाखायाखै कनस्ट्राक्सननि बेलायाव गैया जेबो माने साख्रि बाख्रिथ' होनो हाखायाखै दा बिथांमोना फैसा जानायनि मोनसे फर्मुला बाहायदों मा सानफ्रोमबो खेला आरो मेला फाथि दिनै बिथांमोना फैसाखौ बख' जागासिनो दं दा गामि ओनसोलाव लामा दालांनि जेबो बेबस्था गैया दिनै इरिगेसननि बेबस्था गैया गामियाव थानाय जोंनि लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफ्रा गोदाव सोराव जाजोबनानै दिनै हारियाना गुजरातआवसो दिनै खामानि मावनो थांफिनजोब्बाय दा बे मोनसे दानि सरकारनि मोनसे लासिं हाबाफारि दा बेखौनो बिपिएफ सरकार थानाय समावहाय गोबां मानसिनो गोबां फैसा लानानैहाय साख्रि होदों होननानै बुंबाय थादों बिनि सायाव दिनै बेहाय बिथांमोनहा बायदिसिना अजद खालामनो हागौ खिन्थु 17 बोसोराव नाय हाग्रामा महिलारिया खमैबो 50,000 मानसिनो साख्रि होदों थाखा फैसा लानायनिथ' खुनु खोथा गैया बेवहाय सिएसपिनि गेजेरजों इन्टारभिउ लादों दिनै बिना फैसायाव बयबो साख्रि मोनजोबदों दिनै बे हाबाफारिखौ जों मावदों गोबां मास्टार साख्रि होनो हादों गोबां थार्ड ग्रेड 4th ग्रेड साख्रि होनो हादों फरेस्टारनि साख्रि होनो हादों दिनै फरेस्ट गार्डनि साख्रि होनो हादों इरिगेसन डिपार्टमेन्टआव सेक्सन एसिस्टेन्टनि गोबां साख्रि होनो हादों गासिबो डिपार्टमेन्टनि गासै मुथ माने टटेल बेवहाय माने 50,000नि बारा साख्रि होनो हादों दा प्रमद बर'आ बे 3 बोसोराव सोरबा सासेनो साख्रि होनायनि माबा रेकर्ड दङ नामा गैया खुनु रेकर्ड गैया सिएसबिबो गैया बिथांमोना एडभार्टाइजमेन्टबो होनो हाया अलरेडि पस्टआ
आसाम गभर्नमेन्टआ बिहरजोबनानै दा आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि गेजेरजों दा बिटिसिआव सोहरगासिनो दङ साख्रिखौ दिनै एपइन्टमेन्ट हरगासिनो दङ दा बेवहाय नोंनि आंनि मानसिफ्रा बहा साख्रि मोननो दा बिथाङा हाजारखि अजद होआ मानो बिथाङाबो होनानै देखायथों फेरेंगा होनबाय थादों 610टा पस्ट दिनै माने फरेस्ट डिपार्टमेन्टआव होगोन एडभार्टाइजआ होथों गाबोन एडभार्टाइजआ होथों इन्टारभिउ लाथों साख्रिया होथों फरेस्ट डिपार्टमेन्टनि इन्टारभिउ लादों दावबायसा बर'आ रिजाल्टआनो दाबो होनो हाया बोसोरनै जाबाय